गय जाब्बाय थायो खावनाय स्टाइलखौबो नायब्रा नै आयौ खावनायाबो गासिखौबो लेंहरखायो खावनाल' होयोना खावना होयो नङा खुगायावल' सोयो खुगायावल' सोयोनो ददेरखौ नाहरदो आदाया बोथोरा जोबोद थान्दा गुसु गुसु जादों टाइमा दहाय मोनफैनायसो समान बारखौ अखाया मानो गारला खर' जाजोब्बाय न'आव थांनो लुगैबाय अखा दा बिक्रमनि स्टुडिअ'आ नै मालाय इयावनो जिराय जिराय इउटुब बानायो भिडिअ बानायो नुलाय मा नायदों नामा नोंसोर सिनाया टपनि लागिसि दायो नै थांनायनि सम जाबाय नेना कैसा लगा नेना अच्छा लगा आप लोगों को लेकिन अब जाना पड़ रहा है कब मिलेगा फिर से पता नहीं नेना का शादी में नहीं तो नेना का शादी में ना ओमफ्राय दा थांसिगोन नै लोगोआ बिराद गोबाव जाबायमोन लोगो मोननिया लोगो मोनबाय ओमफ्राय दा थांफिनसिगोन ओमफ्राय माला लोगो मोनबावगोन मिथिला बेरायनाय भिडिअखौ आं उनावसो होसिगोन आरोना माने दायो एडिट खालामनो एसे टाइमबो नांगोन नालाय ओमफ्राय केमेराफ्राबो बेलेग बेलेग जाबाय नालाय आधा बैनाव ओंखायनो दा होस्लाबनो हाला बेरायनायफोरखौ नायबानो जाबाय ओमफ्राय दायो नै बिसोरखौ थिनहरग्रोनोसै आरोना थांथोंसै बेसे लाखिबाय थानो ना आलासिफोरा बेखौनो हरफानोसै थांनो ओंखारबाय बाय बाय दादा बाय बाय थांसिगोन कपौ फुल हरबाय नै लाव मारै बाबा थांनो ओंखारबाय नै बेलायाव लोगो मोनाबाबो जों आदा बेलायाव लोगो मोनबाय बावगारलायनो बाय बाय नै बिबारा जि साइजखा बेलेगनो साइज नुथारदों नै बे बारनाया फिसा फिसाबाबो माने मोजां आखौ नै थफि बेबो मोजां आरो इसोर एखेयानो खिन्थु कालारा बेलेग बेलेग ओमफ्राय बै मोजां सिरियो नै अखा हाबाय थानायनि ना मोनदों सेन सानानै सेनाव नांनाय एफा बुरजा नांदों आयु 8 केजि लाबोदों फिथिंग्रियाबो गिदिर गिदिरथार नै थेंगोनाबो माथो जोंहाबो बायनासो लाबोदो आरोना जोङो सेन सायाखै आधा एवथ्रुमना दोनबाय आधा नै फोरानबाय जा साफा साफा खानाया आइजों बाबाजों फोरानगासिनो इखौनो नै